Dini haste ganangai Maharaja Bir Bikram Kishore Manikya Bahadurni Sara Jibrei eba 114 asaima sal palejak tongma haino khumulung sabjuni bisingtui lowa jijak jirania kholani committee holobo Maharaja no muitu khalai bini asaima salno palelakya ke kating khaimani bisingtui paithoko sabjuni chairman Kripesh Debarma kokacharkha hasteu trini o salno tebo naithoke palenya ungthung hnei fani bisirogo Ambai sini media friend no जों दिनै साइमोनो दिनै बर'ग्रा महाराजा बीर बिक्रमनि 114 बार्थडे सेलिब्रेट खालामो दङ अल ओभार त्रिपुरा आंबो गैसिनो साबजुनाल जत साबजुनाल न सेलिब्रेट खालामो गै रांखिसा रहजाखा आंबो गैसिं अरब खालेखा जरानिया हला कम्युनिटी हला और तिनी सेलिब्रेट खालामले बम देखे सेलिब्रेट खालामले और जों सेलिब्रेट खालामनानै के जों किसासा माने अब किसा शर्ट पिरियड जों अब समयमाखा आमबागै बिसि तो एरेन्ज खालामलिया तफानो जों जेसिनि बिसि आनि जे साबजुनाल आन्दाराव जे बिसि दं माने आब्रनो रिंबायखा बर मटामति फाइलेखा और फाइ जों सिनि माने सिन साबजुननि जे आन्दार बिसि 15 टान बिसि गथ पुरा फाइमालिया फाइमे एफानो जे फाइनि र जों और सेलिब्रेट खालामखा बरनो दैनो जों कालचारेल प्रोग्राम खालामनो दंमोननि किसा जरा कमिटि खालामलिया आमबागै जों केक टेक रबला लाखा जों स्वीट डिस्ट्रिब्यूट खायनाय सुटी डिस्ट्रिब्यूट खालाम परे सिन पान्डा पाइरे जोंनाय तिनी हाय आमते साल कथारगो फास्टेनि लुकरनो मुसासे कक काहाम कसरना आमते जों साइमनो जत्तनि साइसिनि बम तंगरां सिनि बुबकरांखा महाराजा बीर बिक्रम न तांगे इनके बनो जों जतन साइमनो मॉडर्न आर्किटेक्ट अफ त्रिपुरानि हिनजाको ब आमबागै जेसिनि दाबुक जेसिनि स्रों दंनाय रंनो ब हाकेनो काहामके स्रोंगै सिनि त्रिपुरानो टेप कुसुकारथों आबोनान काइसे कयमोन दिनि दिनो